लोगोफोर आं दैमालु दिनै नोंथांमोननो बे भिडिअजों फोरमायनो सानदों जे नोंथांनि मबाइला मालाबा समाव हेक जायोब्ला बा नोंथाङा बेनिफ्राय बोरै बारग'नो हागोन। मानोना नोंथांनि मबाइलखौ मालाबा नोंथांनि गार्लफ्रेन्ड बा बयफ्रेन्ड बा नोंथांनि सोरबा लोगोआ बाहायनो लांथ'योब्ला अब्ला नोंथांनि मबाइलाव बायदिसिना एप्लिकेसन इनस्टल खालामनानै दोननो हागौ। जायफोर एप्लिकेसना नोंथांनि मबाइलाव इनस्टल जानानै थाब्लाबो नोंथाङा इनस्टल जानानै थानायखौ नुनो मोननाय नङा। अब्ला बेफोरबायदि एप्लिकेसननि हेफाजाबै बिथाङा नोंथांनि गासिबो डिटेल्स जेरै नोंथाङा सोरजोंबा चाट खालामोब्ला बा नोंथाङा सोरजोंबा रायलायोब्ला नोंथाङा बा दायो जेराव दं बेफोरनि गासिबो लकेसन डिटेल्सखौ बिथाङा मोनजोबगोन। अब्ला नोंथाङा गोबां खैफोदाव गोग्लैनो हागौ। अब्ला बेनिफ्राय नोंथाङा बोरै बारग'नो हागोन आं नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों रोखायै फोरमायगोन। लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि आगोल नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। लोगोसे नोंथांमोना ब्लगिं भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला बिथाङा आंनिनो आदा रिजय दैमारि बिथाङा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन। बिथांनि चेनेलनि नामा जाबाय रिजय ब्लग्स। बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे बिथाङा मोजां भिडिअ आपल'ड नायखौ नोंथांमोना मोननो हायो। अब्ला टुडे लोगोफोर भिडिअखौ जागायदोनसै। बेनि थाखाय गिबियावनो नोंथाङा मोनसे एप्लिकेसन इनस्टल खालामनो गोनां जागोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय फ्रि फायार रिमुभार। बे एप्लिकेसनखौ आं नोंथांमोननो भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ होगोन। बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन, नङाब्ला नोंथांमोना नोंथांनि मबाइलनि प्ले स्ट'रनिफ्रायबो डाउनलड खालामनानै लानो हागोन। लोगोफोर एप्लिकेसनखौ इनस्टल खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्लिकेसन अपेन खालाम। एप्लिकेसनखौ अपेन खालामनायनि उनावहाय दसे लडिं जागोन। बेनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन जे गाहायावहाय आपडेट नाउ आरो नट नाउ। नोंथांमोना नट नाउ क्लिक खालामनानै हो। नट नाउ क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनगोन स्टार्ट स्केन। बेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो। बेवहाय क्लिक खालामनायनि उनावहाय बेयो स्केन जागोन। जेब्ला बेयो 100 जागोन अब्ला बेयो स्केन जानाया कमप्लिट जागोन। लोगोफोर 100 जानायसिम आं भिडिअखौ स्किप खालामनानै दोनथ'नि। लोगोफोर अलरेडि कमप्लिट जाबाय आंना स्केन खालामजानाया। स' बेवहाय हेक जानाय एप्लिकेसनफोर ओंखारोब्ला बेवहाय नोंथांमोना बेवहाय आनइनस्टल नुनो मोनगोन। अब्ला नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ आनइनस्टल खालामनानै लानो नांगोन। अब्लानो नोंथाङा बे सोरबा नोंथांनि मबाइलखौ हेक खालामोब्ला नोंथाङा बेनिफ्राय बारग'नो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम, शेयार खालाम जाहाथे मोनथियै सुबुंफोरा मोनथिनानै मोनो। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय बाय बाय, गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जय बर' हारिनि जय।